गोजोननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं ओमफ्राय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनोसैलाय आरोना ओमफ्राय नोंसोरबो नायलांदोलाय मोजां मोनोबा नायलांदो मोजां मोनाबाथ' नायजाना फट' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोंहा अमा बेदर संगासिनो अमा बेदर अमाजों नै बेवहाय दं मैथा आरोना अमाजों मैथा जानोसै जोंहा दिनै ना अमा संगासिनो नै आंना अमा एवनाया दायो जाहांबाय आरोना लोगोफोर दायो आङो बेयाव गासिबो होजोबखाबाय आरोना आङो ओमफ्राय आं भिडिअखौ लाजोबासै बिदिनो ससेल' लाबाय आरोना दिनै आंना अमा एवनाया दायो जाहांबाय आरोना ओमफ्राय आं दा नैबे मैथाखौ हरनोसै आरो जों ओंख्रि संनाया Nào đấy, tiếng tiếng ấy nè. Vậy. Này cái mini hột bò bay. Đây đấy. Ayo. Tiếng tiếng ha. Đấy. Nè, जोंहा ओंख्रि संगासिनो बेखौ होनसै आरोना मैथा अमाजों मैथा जानोसै जोंहा ना मिनिनाया मबाइल नुबा जि खुसि जायो मैथाखौ हरबाय आरोना जोंहा बानानैसो संनांगौ जोंहा नोंखौ ना बानानैसो संनांगौ गोथाव जासिगोन मैथायाबो मा होनो एसे माबा मा होनो लाफा सायख'खौ एसे होदेरबाय आरोना बे गोथां ओमफ्राय नैबे बे मैथा गोजाथारा मा मैथा होनो बेखौ मैथा बिबार माबा मैथा फुल बेखौ होनानै दायो संबाय आरोना ओंख्रिया जोंना दायो मोनबाय आरोना लोगोफोर जि गोथाव नुबाय जोंहाय दङ दालि ओंख्रि संगासिनो आरो नै ओंखाम संबावनांगौ दालि ओंख्रि गोदौगासिनो बेयो जाबाय आरोना नै दायो लोगोफोर ओंखाम जाबाय आरोना ओमफ्रायहाय ससे देखायबाय आरोना आङो माखौबा देखायासै ओमफ्राय नै आं ओंखामखौबो ससे जालायबायमोन आरोना ओमफ्राय उनावहायसो गोसोखांनानै ओमफ्राय आं देखायबाय आरो ससेनो ओमफ्राय दायो आं जागासिनो आरोना लोगोफोर जायैनो फुंगुलायथारबायहाय लोगोफोर आङो जाग्रा जाखाबाय आं दाना बुरजा जाखायो आरोना ओमफ्राय ओंखायनो एसे फुंबाय आरोखि आंखौनो आं फुंनाय बायदि मोनो आरोना मालायफ्रा माबायदि मोनो आं मिथिया आरो थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै